खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बे समाव कंग्रेसआ थामहिनबा बे समाव अल इंडिया कंग्रेस कमिटिया गावसोरनि जे बिजाथिलाइ बे बिजाथिलाइखौ फोसावना होबाय नंगौ मैयानि सानाव अल इंडिया कंग्रेस कमिटि बे कंग्रेस कमिटिया जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिनि जे मुं फारिलाइ बे मुं फारिलाइखौ फोसावना होबाय आरो बे समाव आसामनि गासै मोनब्रै बिधान सभायाव बिजाथिलाइखौ बिथांमोना फोसावदों आरो गुबुन फारसेथिं मध्य प्रदेशनि सानै जे बिजाथि बे सानै बिजाथिखौ थामहिनबा मोननै बिधान सभानि थाखाय मध्य प्रदेशआव बे समाव बिजाथिलाइखौ फोसावनायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो बिथांमोना फोसावनाय जे मुंफारि बे मुंफारियाव गिबियाव दङ आसामनि थामहिनबा आसामनिफ्राय धलाई विधानसभा बे धलाई विधानसभायाव ध्रुवज्योति पुराकाष्ट बिथांखौ बे समाव बिजाथि महरै फोसावदों धलाईनिफ्राय धलाई विधानसभा बे धलाई विधानसभानिफ्राय ध्रुवज्योति पुराकाष्ट बिथांखौ बे समाव बिजाथि महरै फोसावदों आरो गुबुन फारसेजों सिडली विधानसभा बिटिसि ओनसोलाव गोग्लैनाय जे सिडली विधानसभा बे विधानसभायाव बिथांमोना मुंखौ फोसावदों सन्जीव वारिखौ थामहिनबा सन्जीव वारिखौ बे समाव सिडली विधानसभानि थाखाय कंग्रेसनि बिजाथि महरै फोसावनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बङाइगाव विधानसभा बे विधानसभायाव बिथांमोना ब्रजेनजित सिंहा बिथांखौ बे समाव बिजाथि महरै फोसावदों ब्रजेनजित सिंहाखौ बे समाव बङाइगाव विधानसभानि बिजाथि महरै कंग्रेसआ फोसावदों अल इंडिया कंग्रेस कमिटिया मैयानि सानाव बे बिजाथिलाइखौ फोसावदों आरो गुबुन फारसेजों सामुगुरि आरो जाय सामुगुरियाव सिगांनि सानाव नुनो मोनदोंमोन रुकिबुल हुसैनआ बेवहाय गोबां सम बा गोलाव सम बिथाङा राजत्व खालामदोंमोन आरो बे समाव बेहाय फिन आरोबाव तानजेल हुसैनखौ बे समाव सामुगुरि विधानसभानिफ्राय उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थि जानो गोनां जे कंग्रेसनिफ्राय बिजाथि महरै तानजेल हुसैनखौ बे समाव बिजाथि महरै फोसावदों AICC आरो बेनि अनगायैबो मध्य प्रदेशआवबो मोननै विधानसभा बे विधानसभानि बिजाथिलाइखौ फोसावदों बिथांमोना आरो बे समावनो मध्य प्रदेशआव बिजयपुरनिफ्राय फोसावदों बिथांमोना मुकेश मालहोत्राखौ बे समाव बिजयपुरनि बे समाव बिजाथि महरै फोसावनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथांमोना बुधनि विधानसभानिफ्राय राजकुमार पाटेलखौ बे समाव बिजाथिलाइ फोसावनायखौ नुनो मोनदों आरो थारैनो बे समाव रायखांनांगोन जे फैबाय थानाय समाव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि आसामाव जों नोजोर होयोब्ला जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि आरो बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गुबुन राजखान्थि दोलोआ गोख्रोङै गसंथादों आरो थिग बेबायदिनो आसामावबो कंग्रेस दोलोआ गोख्रोङै गसंथानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बेनिनो साब्रैखौ AICC निफ्राय बिजाथि मुं फारिलाइखौ फोसावनायखौ नुनो मोनदों गुबुन फारसे नोजोर होयोब्ला आसामाव गासै मोनबा विधानसभा जागोन आरो बे मोनबा विधानसभानिनो मोनसेखौ बिथांमोना होआखै नाथाय बे समाव मोनब्रै विधानसभानि थाखाय साब्रै बिजाथिखौ बे समाव थियारि खालामदों AICC आरो गुबुन फारसे जों मध्य प्रदेशआवबो सानै बिजाथिखौ बिथांमोना थियारि खालामनायखौ नुनो मोनो बे समाव बिथांमोना जे फोसावनाय थामहिनबा अल इंडिया कंग्रेस कमिटिया जे फोसावना होनाय जे बिजाथिलाइ बे बिजाथिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन
नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।